जोङो बर' जाथि होननानै सिनायथि मोननाय मोनसे जाथिब्ला, जोङो मोनसे रावखौनो मोनसे सुरजों रायज्लायग्रा मोनसे जाथिब्ला, जोङो जोंनि मावनायाबो मोनसेयानो जानांगोन आरो जोंनि थांखियाबो मोनसेल'खाब्ला माने मावनो हानाय बिथाङा अधिकार गैया आरो बिथाङा खुब लासिं सिं जादों सासे माने आसाम एसेमब्लि माने स्पिकार जाना। जों रायजो राजानियावहाय मोनसे साननाया बेरखांगोन जे नैबे निजोम मोनाबिलि समाव आङो सुंद' आपडेट लानानै बे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। रायजोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्ला बुजिनो हागोन। आरो नोंथांमोना इन्ट्र'आवहाय सुंद'ब्लाबो एसे खोनाबोबाय जानो हागौ। बे पइन्टखौ लानानैनो आङो नोंथांमोनजों सावरायनो सानदों बा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। बयनिबो गोसोआवहाय मोनसे सोंथियाथ' जायाखै नङा जानानै दंखायो। आसलथे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मा जानो हमदों, नैबे बयनिबो गोसोआवहाय सोंथि दङ। रायजोफोर जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों बुजिलायगोन। नोंथांनि साननाय आरो आंनि साननाय, जों बयनिबो साननायखौ लानानैहायनो नैबे भिडिअआवहाय जोङो डिसकासन खालामगोन। दा मेन डिसकासनाव थांनायनि सिगां बा मेन पइन्टखौ जोङो सावरायनायनि सिगां जोङो एक्स NDFB welfare association जाय आफादा गोदानै जोनोम मोनफिननो गोनां जादों, दा नैबे गोदानै जोनोम मोनफिननाय आफादा मा मा बाथ्रानि सायाव खेंफोरथि होखो नैबेखौ सुंद'यैब्लाबो खोनासंना लाग्रोदो। बिनि उनावहाय जोङो मेन पइन्टआवहाय जोङो सावरायलायदिनि। खुलुमबाय। जों दिनै एक्स NDFB welfare association बे आफादनि मोनसे मावफुं आफाद एबा एक्जिकिउटिभ मिटिं जों लादोंमोन आरो बे एक्जिकिउटिभ मिटिङाव जोङो थांनाय 15 अक्ट'बर खालि जिहेतु आफादखौ जों दाना लादों आरो बे आफादनि थांखि बायदियै जोङो दिनै बे उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय जेसेबांखिनि एक्स NDFB दङ बिथांमोनखौ जोङो ज' बोनथुमनानै बिनि उदालगुरि जिल्ला एक्स NDFB welfare association जों बेखौ आफाद हिसाबै आफादनि आफादगिरि सकेन ब्रह्म एक्स NDFB, लोगोसे नेहाथारि नागेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो बिबान जोङो मोननो हादों। आरो जों आसा खालामदों एक्स NDFB related जेसेबांखिनि समयसाफोर दं बे समयसाफोरा जिल्लानि सिङाव बिथांमोननि दैदेननायजों जाहाथे गासैबो मावफुंजायो जों बेखौ जोङो हास्थायदों एबा नाजादों। जिहेथु जोङो थांनाय नैबे 15 अक्ट'बरनि उनावहाय एक्स NDFB welfare एस'सियेसनखौ जों दाना लानायनि उनाव जोङो NDFB related जि BTR सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जालांनाय बेनि दफा मथे 9.2 आरो 9.4 आरो 10.2 बे NDFB related बेखौ लानानै जोङो थांनाय 18 नभेम्बर खालि भारतनि न'खर मन्त्रि मानाव गेदेद अमित शाह बिथांनो जोङो गांसे मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइ होदों आरो बे गोसोखां बिलाइखौ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार AK Mishra बिथांनि अफिसनि थ्रुयै बिथांनि आखाइजों जोङो बेखौ हम मिनिस्टारनिसिमहालागै जोङो दैथायहरदों। आरो बेयावहाय जोङो थांनाय 2020 मायथाइनि सुक्तिनि उनावहाय जिहेथु NDFB जेसेबांखिनि रिलेटेड केसफोर दं, दफाफोर दं बा जायफ्रा दिनै एक्स ग्रेसिया मोनाखै आरो जायफ्रा दासिमहालागै मा होनो रिहेबिलिटेसन मोनफुङाखै बेखौ BTR सरकारनि मानाव गेदेद प्रमद बर' आरो नि दैदेननाय आरो डिपुटि चिफ मानाव गेदेद गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जिहेथु दिनैसिमहालागै बे मावफुंजानानै दंबाय थायो। आरो जेसेबांखिनि जोंहा दासिमहालागै बे NDFB related CBI आरो NIA केसाव जायफ्रा दिनै जेल जानानै दंबाय थायो। आरो बे जेल जानानै थानाय फोरनि सायावबो जेसेबांखिनि अफिस आदालत बा मकर्दमायाव जि खामानि मावनो माने गोनां जादों, बे खामानि मावनायावबो सम्पुर्न भाबे जोंहा बिटिआर सरखारनिफ्रायनो बेखौ हेफाजाब होबाय थादों आरो बेखौ जों मिथिगौ। आरो बेखौ लानानै नाथाय जोंनियाव माखासे जोंनि गेजेरनिफ्रायनो बेयावहाय गाव गावनि राजनिति मुलाम्फानि थाखाय गावसोरसो मावदों होननानै गोबां माने मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मावबाय थानाय बाथ्रा बिथांमोना फोसावना लादों। नाथाय नंगौ, जोङो साननै सिगाङाव आसाम एसेमब्लिनि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारिया बे एक्स एनडिबि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स एनडिबि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जों बेखौ मिथिनानै मोनदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा खुनु एक्स एनडिबिनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्सुवेलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा अधिकार गैया। आरो बिथाङा खुब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेमब्लि माने स्पिकार जानानै जोंनि एनडिबिनि इस्युसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खुब लासिंसिं जादों। आरो नंगौ, जाय एक्स एनडिबि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स एनडिबिनि मावथिमोन, नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकेल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै राजनिति माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसनखौ जों दिनै गोदानहै पियरलि जोङो एक्स एनडिबि रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों। थांनाय 2021 मायथाइनि उनाव जिहेथु एनडिबि रिलेटेड जेसेबांखिनि इस्युसफोर दं बा केसफोर दङ, बेखौ एक्स एनडिबिनि मावथिफोरानो दिनैसिमहालागै मावनानै फ्राय आधा आधि जोबफ्रामजोब्बाय। जेरावहाय जोंहा केसफोर दङमोन, बे केसआ फ्राय 401 दासिमहालागै उइद्र' जाबाय। आरो जेसेबांखिनि एक्स एनडिबि फोरनो माने रिहेबिलिटेसन होनांगौ दासिम 678 सा जोंहा दंबावो। आरो बे 678 सायाबो दा जोंनि मिथिनायाव आसाम सरखारनिफ्राय जोंनो मिथिहोनाय लके बेयो फाइनेन्स माने डिपार्टमेन्टआवबो हाबना दंहैयो। फाइनेन्स बे रिलिज जाबानो बे जोङो बेखौ होनो हासिगोन। आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि एक्स ग्रेसियाफोर दं जायफ्रा दिनै भेरिफिकेसन जाबाय, भेरिफाइड जाबाय सरखारनिफ्राय, फ्राय बेयो 400निबो बारा बे माने एक्स ग्रेसिया जों मोननो हाबाय। आरो माखासेया दा अन भेरिफिकेसन जानानै दंबाय थायो। आरो माखासे जायफ्रा भेरिफाइड जाबाय बिथांमोनखौबो होनायनि थाखाय जोंनो खोथा होदों। नाथाय बेखौ जेसेबांखिनि माने एनडिबिनि एक्स माने जायफ्रा दिनैहाय गोथां दं, जायफ्रा बिबानगिरि जोंहा डिपुटि चिफनिफ्राय लानानै इएम पेरेंगा बिथांमोननि दैदेननायावनो जिहेथु बेखौ मावगासिनो दं, सरकारा बिथांमोननोनो मावनो दायथ' होनाय हिसाबै दा बेयो एक्स एनडिबि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दं बे वेलफेयार एस'सियेसननिफ्राय बेखौ मावबाय थादों। दा बे मावबाय थानायनि गेजेरावनो जोंहा आसामनि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारिया गावल' मावदों, गावसो मावदों, बिसोर मावाखै होननाया बेखौ मा होनो खुब लासिंसिं जादों। आरो बे एसे पलिटिकेलाइज खालामनाय जादों। बाथ्रायाथ' जोङो बयबो खोनालायबोजोबखाबाय आरो सोरबा सोरबाया खोनासंबाय थानायावनो एनालाइज खालामबायबो जानांगौ जे बिनि गुदियावहाय माबे खारनखौ लानानैहाय बेफोरबायदि बाथ्रा दान्थे बिदान्थेया जालायदों। एक्सुवेलि सप्तासेसो सिगाङावहाय आंबो हगारदों बे भिडिअखौ। मान होनो गोनां आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारा गेदेर बाथ्रा फोसावनाय जादों जे जोङो डिभाइड जालायनायखौ बा गावफ्रुलायनायखौ जों बयबो हास्थायखाया जाथि हिसाबैबो। दा बिथांनि बुंनो लानाय बाथ्राया बेसो जे इउनाइट माने खौसे जानानैहाय फै, बिनि उनावहाय मावफै खामानिफोरखौहाय मा लुबैदों बेखौहाय फोरमायथिनानै लाफै। ओमफ्राय जोंनियावथ' अलरेडि गावस्रालायनानै दङ। ओमफ्राय बिनि गेजेरावनो बिथाङा बाथ्राखौ बुंबावदों जाहैबाय जुदि खौसे जानानै फैयाब्ला बेबो मेम'रेन्डाम होफैयो, बेबो मेम'रेन्डाम होफैयो, थांखियाथ' मोनसेयानो, खामानियाथ' मोनसेखौनो मावदों। बे मोनसे खामानिखौ मावनायावहाय जे मानो आलादा आलादाहै मेम'रेन्डाम होदों, नैबे आरोखि बाथ्राया। दा बिथांनि बुंनायाबो आंनि बायदिब्ला बिस्वजित सारनि बुंनाया गोरोन्थि गैया, आङो बेखौसो सानदों आरोखि। बिथाङा बुंदों गावस्रालायालासे खौसे जानानै फै, जुदि खौसे जानानै फैयोब्ला माने जोंनियावहाय खामानि मावनोबो मोजां जायो। जुदि खौसे जानानै फैयाब्ला बे मोनसे खामानिखौनो मोननै मोनथाम पार्टि जानानै फैयोब्ला अफिसारफ्रा मावनो नागिरा, माने उसुबिदा मोनो। आरो पलिटिसियानफोरनि बागैबो जुदि सानोब्ला माने पलिटिसियानफ्रा बयखौबो नांजोबगौ, बेनिखायनो माने नैबेखौ माइगाब नैबेखौ जुजाय खालामनो बिथांमोना इच्छा गैया, बिनि थाखायनो खामानिया साक्सेस जाया। नैबेबायदि बाथ्राखौसो बिथाङा बुंदों आरोखि। दा नैबेखौनो नोजोर लाखिनानै हयथ'बा बिथांमोना दुखु मोनदों जानांगौ, हयथ'बा माबा मोनसे सानदों जानो हागौ आरोखि। दा आंनि साइडनिफ्राय बुजिनायाव बेसो जे आफादा जेखि जाया दालाङा मानो खामानिया मोनसेब्ला मोननैजोंबो गोरोबलायना सावरायलायनानैहाय माने खामानिखौ मावनाया मोजां, आं बेखौसो सानो आरोखि। जुदि नोंबो आलदा बैबो आलदा गासिबो आलदा आलदा खामानि मावनो नागिरोब्ला जों रायजो राजानियावहाय मोनसे साननाया बेरखांगोन जे बयबो माबा मोनसे क्रेडिटखौ लानो हास्थायनाय बा गावसिनि लाबालाबनि थाखाय आगान सुरनाय, जोङो बेखौसो नुहुरगोन आरो साननानै लागोन। हयथ'बा गोबाङा बेखौ अलरेडि साननानै दंखायोबो जानो हागौ। दा बिनिखायनो गावनि सार्थखौ दोनथ'नानै जुदि जोङो थांखिखौ होसोदोंब्ला गावनि लाबालाबखौ दोनथ'नानै सोरनिबा जिबन बासायनायावहाय फकास खालामदो। जोङो गोबांथार बाथ्राखौ जोङो खोनाबोबाय जे रन्जन दैमारि सारमोनखौ उदां खालामनाय मानाय बेफोरखौ जोङो गोबां खोनानो मोनबाय। गोबां खामानिनि थाखाय मेम'रेन्डाम होनाय मानाय बेखौनो जोङो खोनाफ्लेबाय थाबोगासिनो दङ। नाथाय दिनैसिमाव मानो साक्सेस जायाखै? निस्सय बेनो बिस्वजित दैमारि सारा जाय बाथ्राखौ बुंदों इउनाइट जानानैहाय फै, मानोथो इउनाइटेड फरम अफ ex-NDFB खौ सोरजिदों आरो दिनैहाय ex-NDFB welfare एस'सियेसनखौ मानो दाबावखो, नैबेसो मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय आरोखि। दा बिनि गावफ्रुनाय मानायनि मेन रहस्यआ मा? माब्लाबानि समावहाय जोङो धैर्य हमथानानै थानो हानायबो जानांगोन, नङाब्ला जोङो सेस जागोन, जाथि हिसाबै थांनानै थानो जोङो गोब्राब जागोन। जायनि थाखाय नोंथांमोना गोजौ लेभेलाव थानानै गोबां खामानि मावबोगासिनो दङ, जोङो बेखौ गनायो। नाथाय बे खामानिनि गेजेराव गोबाङा साक्सेस जादों, गोबाङा मानो साक्सेस जायाखै बेखौबो साननो गोनां आरोखि। दा जोङो प्रेस मिटआवहायल' खावब्ला खावब्ला फैनानै बियो बेखौ बियो बैखौहाय सोंखारिबाय थायोब्ला बियो जानाय नङा। जोंनियावहाय मोनसे साननाया थानांगोन जे जोङो बर' जाथि होननानै सिनायथि मोननाय मोनसे जाथिब्ला, जोङो मोनसे रावखौनो मोनसे सुरजों रायज्लायग्रा मोनसे जाथिब्ला, जोङो जोंनि मावनायाबो मोनसेयानो जानांगोन आरो जोंनि थांखियाबो मोनसेल'खाब्ला जोंनि मोनफ्रोमबो मावनो लानाय थांखिखौ बयबो बे मोनसे थांखिखौनो होसोखायोब्ला जोङो गासिबो खौसे जानांगोन। आंनि बुजिनायाव बेसो। रायजोफोर स्पेसियेलि सोरनिबा थाखाय आङो गोरोन्थि बाथ्रा बुंबोबायबो जानांगौ, जेब्ला बुंलाङो अब्ला ओंखारलांबाय थायो। बेनिखायनो आङो गोलाव बुंनानै सोरनिबा गोसोखौ आङो दुखुबो होनो सानाखिसै, नाथाय जाखिनि गोसोआव फैदों बियो आंनि गोसोनि साननायजों आरो आंनि गोसोआवहाय जे दुखु मोननाय फैदों बेखौसो आङो बेरखांहोदों। जुदि सोरनिबा थाखाय आङो गोरोन्थि बाथ्रा बुंबायब्ला गावनिनो आंगो बर'नि इउटुबार होननानै आंखौ निमाहा होयोब्लानो जाबाय। Thank you. बर' हारि जिउ गोलाव जाथों।